हेलौ लोगोफोर वेलकाम टू दिखार बर' यूट्यूब चेनेलाव बरायबावबाय दिनै माने आं दाखालि हुनि बारैनो केमेरा ट्राइपड बिहरनायमोन केमेरा स्टैंड दिनै मोनफायबाय दिनै बिस्थिबार दिनै मोनफायबाय आंनि नामा जादों दिखार बर' डिस्ट्रिक्टआ जादों उदालगुरि आरो गामि थारनि नामा सुरनुगाव आं दहैनो बेखौ माने नायनो होननानै बेखौ आं माबाबायमोन बिसिबायमोन सिंनि मालखौ आङो बेखेवाखै आरो माबायदि सफायदों माला नायलांबाय थादो नोंथांमोना आरो लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो कमेन्टखौ हरजायाखैदां आं बिदिनो मोजां मोजां भिडिअ लाबोबाय थागोन बेयाव दोङो 10-20 mm गोजौआ ओमफ्राय हाइटआबो 350 mm नि ओमफ्राय बुंनो थाङोब्ला बिदिनो आरो 420 ग्राम उजुना 420 ग्राम उजुन दोङो ओमफ्राय इथिं नुजोबो आरो प्राइसआ जादों बिनिया 320 आं बहुत खमावनो मोनबाय माला माबायदि सफायदों नायनोसै खिन्थु पेकिंखौ हलाय मोजां खालामना हरो हरनायालाय खिन्थु आं बेखौ दंखायोमोन र' आं न'आव माने भिडिअखौ बानायासै आनबक्सिंखौ न'आव खालामासै आङो बेयावनो खालामबाय आं बारियाव माने बिराद गरम खालामो बेनिखायनो आरो फांखा लाबाला माने आवाज हरफिनदों होननानै बेयाव बार बारनायखौ बेयाव नायथारदों आं नायदो बारा रोङालै बेयावबो खैथा स्टेपनि दोङो होनबोला बेयाव मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै स्टेपनि दोङो आरो ना टटेलि मोनबा आं माने बे माबाखौ गोजौसो जाबावगोन साननायमोन बे बुस्थुखौ गोजौ जाबावगोन साननायमोन आङो ओमफ्राय जायासै माने बारा गोजौ नङा आरो आंनिया दाम खमि नालाय मासो आरो बेखौ उनाव जायो गोजोनाथो नायदो